थैबाय बुथारहैबाय आयै फिसा हौवा आफा सना थैबाय बुथारहैबाय मेगन थाइसे एख्ल'बाय आखाइ देफायबाय आसि देफ्रुबाय खर' देफ्रुबाय बाबु हाबाब साराय सारिथायावनो थिनथायाव ओंखारलांदोंनो साराय सारिथायाव वार्डेननो खोन्थाफैदोंमोननो सासे लोगो हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनाथि ब्लग्सनाव आरो फिन खनसे बरायहरनाय जालायबाय आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दा बयबोथ' निउस चेनेलफोराव नुखाबाय एबा इउटुबफोराव नुखाबाय सासे आगै थैनायखौ माने ओमफ्राय दा बे आगैया ओरै जोंनि खैला मैला ओरै आमथेखा गेजेरनि जायो आरोना साइडनि ओमफ्राय जोंनिबो न'आ आमथेखायावनो नालाय ओमफ्राय आङो ओरै कासिक'त्रायावसो हाबा जाफैदों ओमफ्राय दा आङो गथ'खौथ' सिनायामोन ओमफ्राय बिनि बिमा बिफाखौ सिनायो ओमफ्राय आयं सासेयाथ' जोंनि न' खाथिनि नालाय बेखौ सिनायोमोन नालाय ओमफ्राय दा गोसोआ बिराद गाज्रि मोनदों आरोना दुखु मोनदों ओमफ्राय दा मा खालामनो आरोना गथ'फोरा दानि जुगाव मा जालांजोबखो मानसि बुथारलायनो हानाय गियाना बबेनिफ्राय फैखो रावखौबो गिनो रोंला रावखौबो मिथिनो रोंला दा मा खालामनो लोगोफोर दा नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नुवाखैबा एसे नायलांदो आरो नुखाबाय जानांगौ नोंथांमोना अब्लाबो आं आंनि चेनेलनि गेजेरजों एसे देखायनानै होनोसै नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय थैबाय बुथारहैबाय आयै फिसा हौवा आफा सना थैबाय बुथारहैबाय मेगन थाइसे एख्ल'बाय आखाइ देफायबाय आसि देफ्रुबाय खर' देफ्रुबाय बाबु हाबाब साराय सारिथायावनो थिनथायाव ओंखारलांदोंनो साराय सारिथायाव वार्डेननो खोन्थाफैदोंमोननो सासे लोगोआ खोन्थाफैदोंनो फादारनो बिदि सोराङा दैयाव बाज्रुमबाय होननानै थगायफैदोंनो गौरां दैयाव होननानै ओमफ्राय दाना नागिराखै पुलिसफोरनोसो केस होना दोनजोब्बाय ओमफ्राय दाना होनबाय 12थायावसो जोंनो खोन्थाहरबाय हराव लगे लगे फैबाय जोङो पुलिस बेंनानै दोनजोब्बाय फादारा गावखौ बुथारफैजानो गिनानै ओमफ्राय फादाराबो न'आव गैया होनदोंमोन माने हस्टेलाव गैया होनदोंमोन फादारा अबावबा मिटिङाव थांदोंमोन होनदोंमोन दा फादारा मा बुंदों बेखौबो नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय एसे যোৱাকালি হোৱা ঘটনা এইটো মই কিন্তু নাছিলে ইয়াতে ঘৰত মই পুৱাতে মানে এটা প্ৰগ্ৰামৰ কাৰণে গৈছিলোঁ আৰু যেতিয়া মই ইয়াতে আহি পালোঁ অহাৰ পাছতো মই ভাবিছোঁ গোটাই আছে আমাৰ ল'ৰাকেইটা আমাৰ ৱাৰ্ডেনো আছে আৰু মই ইয়াতে আহি পাইছোঁ মোটামুটি 5:30 মানত আৰু 5টা মানত আহি পিনিও মইতো তাহোন মোক কোৱা নাই না খবৰ দিয়া নাই কি হৈছিলে কি হোৱা নাই তাৰপিছত 10:30 মানতহে আমাৰ ল'ৰাবিলাক আহি তাহোন ক'লে যে নদীত গা ধুব গৈছিলোঁ আমি কাকো কোৱা নাই আৰু আমি 8জন গৈছিলোঁ বুলি কৈছে না 8জন একেলগে গৈছিলে আৰু গা ধোৱা সময়ত এজনটো পানীত পৰি গ'ল বুলি কৈছে আৰু না আৰু ৰক্ষা কৰিবলৈ চেষ্টা কৰিছিলোঁ কিন্তু পাৰা নাই বুলি তাহোন মোক এইখিনিয়ে জনাইছে আৰু ন আৰু এইটো জনাৰ পাছত মই লগে লগে পেৰেণ্টছসকলক ফোন কৰি দিছোঁ জাননী দিছোঁ আৰু থানাতো FIR দি দিছোঁ আৰু এইখিনি চানচোৰাং নাৰ্জাৰী এইটো খৈলামৈলা এৰিয়াৰ হয় ছেকেণ্ড ইয়াৰৰ আছে আৰু ফাৰ্ষ্ট ইয়াৰৰ আছে একে কলেজতে পঢ়িছে কিছুমান আঘাত চিন পোৱা গৈছে ছাত্ৰ আৰু এইটো মাৰ্ডাৰ হৈছে বুলি অভিযোগো কৰিছে ঘৰৰ পৰিয়ালে কি ক'ব এইটো আপুনি এইটোতো মই আৰু কি ক'ম এতিয়া ল এণ্ড অৰ্ডাৰটো চাব পুলিচ প্ৰশাসনক আমি খবৰ দি দিছোঁ মানে প্ৰশাসনে কি পষ্টমৰ্টেমত কি ৰিজাল্ট আহিব সেইটোৱে আপুনি বেলেগক দায়িত্ব দি যোৱা নাছিল যিহেতু আপুনি ছুটীত আছিলে ছুটীটো নাই মই মানে একদিনৰ প্ৰগ্ৰাম আছিলে আৰু ৱাৰ্ডেন আছে আমাৰ ৱাৰ্ডেনটো আছে কিন্তু তাহোন মানে ইয়াক কৈ যোৱা নাই না ইনফৰ্ম দিয়া নাই ইনফৰ্ম নিদিয়াকৈ কেনেকৈ 8জন ছাত্ৰ বাহিৰত কেনেকৈ ওলাই যাব পাৰিব এইটো মানে কি ক'ম আৰু মই এতিয়া ক'ব নোৱাৰিব আৰু না दा बुंनाय बायदिबाथ' गथ'खौ सिथारदोंआनो जाहैबायना लोगोफोर माने खोमाबो जिदों होननानै बुंबाय मेगनबो गैया होननानै बुंबाय खर'थिंबो देख्रुबनाय होननानै बुंबाय आथिं आखाइ देख्रुबदों होननानै बुंबाय दा बेखौथ' मार्डारानो हमनांसिगोन बेखौथ' सिथारदोंआनो बुंनांसिगोन ना लोगोफोर मा होनबावनो ना दानि जुगाव गथ'फ्रा मा जालांजोबखो फिसा हौवाफोरखौ बिराद गिनांगौसो जानानै फैबायना
बिदिनो हस्टेलाव थानोसै बिमा बिफा मिथिला बबेयाव मा मावखुमादों बबेयाव मा जादों लोंदों रावबो नुला मिथिला बिदिनो जोंनि बर'फ्रा बर'जों बर'नो सिथारलायोब्ला आरो गुबुन हारियाथ' आरो मा बुंबावनो लोगोफोर दा मा बुंबावनो आं एसे ओंख्रिबो संनोसै लोगोफोर मोनाबो नालाय